Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै जों बेरायहैनो नागिरदों आरोना मार्केटाव थांनो नागिरदों माने बेरायगोनबो मार्केटाव थांगोन आरोना सान्दुं गोसाथार गासिबो थांजोब्बाय माने आंहा उनथार थांग्रोजोब्बाय बिसोरो जि लं थाबाय आरो जे मानसि जाय जों नायनो इन्ट्रेस्ट नायलांबाय थादो भिडिअखौ थांगासिनो जों जा मोजां सान्दुं गोसायाव थाबाय थांदो सिख्लाफोरा हनै मोनहैजोब्बाय मेंजोबलायबाय माथो मटिटि जाथारबाय नालाय आंबो ओंखायनो मेंसोगारो दाना सान्दुंआनो जासिगोन बायदिसो मानसिखौ सान्दुं गोसाखाय साथाखौबो सेजोब्बाय आंनिफ्राय थाइजौ फिथाइया मस्त ग्रि थायदों सान्दुंजों नुदोंना नुवाखै मानसिफोर थांगासिनो गान्धी मार्केट मोनफैबाय आरो थांबावनांगौसो गोजाजों गोजा गान्धी मार्केट मोनफैयो जों मार्केटाव फैबाय जों हिन्दुरा मार्केटाव फैदोंथ' होनदों बहा मा लायगोनथाय सिख्लाफ्रा सिख्ला गावदां गुफुरनि होनदोंरा सिख्ला गावखौनो गावदां होनना लादों जायो सान्दुं गोसाथारना मोजां नांदों सान्दुं गोसा थाबायनानै मोजां नाङाखै मोजां नाङाखै आमि Yummy. What on it? शेयर कर दो बोलना है ना नहीं हम लोग को नहीं जाना है गाहायजों थांसै जोंहा गोजौजों फैबाय गाहायजों थांसिगोन एबार जाय नायनो इन्ट्रेस्ट नायलांबाय थादो बेजों थाङो जोङो बिशाल मार्केटाव खोमसि गाखो इसोरखौ काजारे गारि आरो ना बरियाखा जा इन्ट्रेस्ट खालै इधर से चलना है ना गाड़ी आ रहा है बरिया
ओमफ्राय जों मानखौ बावनांसिगोन दसे ससे Ami ya kita di kafe sendiri mama nggak bayar mama kasih sendiri nggak bayar enggak hello guys boleh kah चलो बोलो हेलो गाइस बोलो मेरा दीदी का चैनल का सब्सक्राइब करो बोलो लाइक करो बोलो हम लोग जा रही है शॉपिंग vishal market habis habis itu setelah aku udah bye nih faibai जों बांद्राय देखायनो हानाय नंला ससे देखायना होनसै ड्रेस गोजा बेयाव चल चल नीचे तक चल ऊपर जाने मानता हूँ रुको पटले जाएगा किचननि सामान दं आरोना याव देखो सामान क्या नहीं किचननि सामान दंजोबो बेयाव सब बुस्थुखौनो मोनजोबखायो आरोना बेयाव नायनो ठीक है इधर गाबै मोना बोरो किचननि सामान